सानसेयावनो मोननै मावथांखि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा डक्टर भुपेन हाजरिका मेमोरियल कालचारेल अडिटोरियाम लुफुंनो थाखाय आरो क'क्राझारनि हल्टुगावआव हेन्डलुम आरो टेक्सटाइल प्रडाक्टनि थाखाय प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथां हाग्रामा महिलारिया सरकाराव फैजेननाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे गोबां मावथांखिफोर लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो हाग्रामा महिलारिखौ सानसेयावनो मोननै मावथांखि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि दतमायाव 15 कौटिनि फुटबल स्टेडियाम आरो KDSA आव 20 कौटि फुटबल स्टेडियाम लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना बे समाव मिन्थिनो मोन्दों। बेनि अनगायैबो काजलगावआव प्रेमसिं ब्रह्म, अदालगुरियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि गोसोखांथिजों लोगोसे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव 120 कौटि रांनि अडिटोरियाम बानायनो थाखायबो आखायाव लादों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। प्रथमाव आङो दतमा स्टेडियाम फुटबल स्टेडियाम बेवहाय स्टेडियामनि थाखाय 15 कौटि गेलारि बानायनो थाखाय 15 कौटि थाखा सेंसन खालामग्रोबाय। बेखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेनि उनाव कालुगामियाव हेन्डलुम टेक्सटाइलनि प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार बे हिसाबै 24 क्र'र सामथिं दङ। बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय। बेनि उनाव KDSA आव 20 कौटि थाखानि फुटबल स्टेडियाम जोङो जेसेबां हायो एसेबां बेजों मावग्रोगोन। उनाव जुदि प्रयजन जायोबा जोङो दतमानियावबो हरदेरगोन, क'क्राझारनियावबो हरदेरगोन। जायखिजाया बेजों आराम्भ खालामग्रोनो थाखाय जोङो बे फैसाखौ सेंसन खालामदों। बेनि उनाव लास्टआव डक्टर भुपेन हाजरिकानि अडिट'रियाम हल बेखौ जोङो दिनै लास्ट 30 कौटि थाखानि जिथु प्रजेक्ट बियो डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि नामाव जोङो अडिट'रियाम हल बानायगोन। एखे थाखाजोंनो जोङो बै पर्बत जरायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नामाव बानायगोन। एखे फैसाजोंनो जोङो 30 कौटि थाखा बेवहायबो माने जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म काजलगावआव जागोन आरो अदालगुरियावबो 30 कौटि थाखानिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अडिट'रियाम हल जागोन। अर्थात 30, 60, 120 कौटिनि मोनब्रै बिटिसि एरियायाव अडिट'रियाम हल जागोन। मोजां।